खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ आसाम एसएसएलसि रिजाल्ट 2026 10 एप्रिलाव फोसावजागोन। जगिगपायाव बिहारनि कनस्टेबलनि जिउ खहा। सिलिन्डार बेरफ्रुनायनि खौरांखौ पुलिसआ नेवसिदों। बेरफ्रुग्रा मुवानि सायाव नायबिजिरगासिनो दं। बेंगलुरुआव सासे 6 बोसोर बैसोनि हिन्जावसानि गोथै सह बुथारनायनि सन्देह। गुवाहाटी ड्राग्स फालांगिरि भारा न'निफ्राय हेर'इन बोखांनो हादों, 2 हमजाबाय। आसाम बिसायख'थि अमित शाहया समान नोगोरारि आयेननि खोथा होदों। बिटिआरनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द्र चन्द्र बसुमतारीया डाइरेक्टरेट बिमुं मोननो हाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ आसाम एसएसएलसि रिजाल्ट 2026 10 एप्रिलाव फोसावजागोन। आसाम बर्डनि फिथाइनि सिगां गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया एसएसएलसि थाखो 10 नि फिथाइखौ 10 एप्रिल 2026 आव फोसावनाय जागोन होननानै फोरमायदों। बे फोसावनाया हादोरसानि रोजा रोजा फरायसाफोरनि थाखाय गोजोननाय आरो रंजानाय लाबोदों, जाय बिथांमोनहा गावसोरनि फिथाइखौ नेगासिनो दं। आनजादफोरा फेब्रुवारि दानाव सिगांग्रो खुंफुंजादोंमोन आरो बिजिरनायनि खामानिया दा फ्राय जोबबाय। फरायसाफोरा गावसोरनि रल नम्बरखौ बाहायनानै मावख'आरि वेबसाइटनि गेजेरजों अनलाइननि गेजेरजों गावनि फिथाइखौ नायनो हागोन। नैथि खौराङाव दङ जगिगपायाव बिहारनि कनस्टेबलनि जिउ खहा। आसाम बिधान सभा बिसायख'थि 2026 नि सिगां मोनसे दुखुनांथाव जाथायजों लोगोसे बिहारनि सासे पुलिस कनस्टेबलआ बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय जगिगपायाव बिसायख'थि डिउटियाव थानाय समाव जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंखौ बिहार स्पेशेल आर्म्ड पुलिसनि कनस्टेबल दयानिधि सिंह होनना सिनायथिनाय जादों। बिथांखौ बिसायख'थिनि रैखाथि लाहार-फाहार महरै आसामाव थिसनदोंमोन। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला अरायथा नङै पुलिस बादायाव डिउटियाव थानाय समाव बिथाङा हरखाबै लोमजादों आरो बिथांखौ खाथिनि सावस्रि मिरुसिम लांनाय जादों। नाथाय सफैनाय लोगो लोगो डक्टरा बिथांखौ थैबाय होननानै फोसावो। थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बिबानगिरिफोरा गोथै सहखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरबाय आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। थामथि खौराङाव दङ जरहाटनि बेरफ्रुनाय। सिलिन्डार बेरफ्रुनायनि खौरांखौ पुलिसआ नेवसिदों। बेरफ्रुग्रा मुवानि सायाव नायबिजिरगासिनो दं। जरहाटआव बेरफ्रुनाय जाथायनि सायाव मोनसे गिदिर फोरमायथियाव पुलिसआ ओंखाम संग्रा गेस सिलिन्डार बेरफ्रुनायनि जाथावनाखौ नेवसिदों आरो दा सन्देह गोनां बेरफ्रुग्रा मुवाफोरनि बिफावखौ नायबिजिरगासिनो दं। मावख'गिरिफोरनि बादिब्ला बे जायगायाव सिलिन्डारनि थुख्रा मोननाय जायाखै आरो मोनसे क्रेटार बायदि दागोआ फोरमायो दि बे बेरफ्रुनाया गेस सेरनायनि थाखाय जायाखै। 28 मार्चखालि जानाय बे बमा बेरफ्रुनायाव नुर महम्मद मुंनि सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन सुबुंफोरा जोखोम जायो। पुलिसआ सन्देह खालामदों दि सेनाय मोनै मुवाफोरखौ सामलायनाय समाव बे बेरफ्रुनाया जादों जानो हागौ। बेरफ्रुग्रा मुवानि गुबै जाहोन आरो फुंखाखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ बेंगलुरुआव सासे 6 बोसोर बैसोनि हिन्जावसानि गोथै सह बुथारनायनि सन्देह। आसामनि सासे 6 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ बेंगलुरुनि बायजोआव थानाय इलेक्ट्रनिक सिटी साखाथियाव थानाय बलुगुड्डानि मोनसे सुमसान निलगिरि बागानाव गोथै सहखौ मोननाय जादों। पुलिसआ लांखारनाय आरो बुथारनायनि सन्देह खालामदों। आसामनि गुबुन हादोरनिफ्राय फैनाय खामानि मावग्राफोरनि फिसाजो हिन्जावसाया गावनि नखरजों लोगोसे इलेक्ट्रनिक सिटी पुलिस थानानि सिङाव थानाय बिद्यासान्द्रानि साखाथियाव मोनसे अरायथा नङै थाग्रा खुलियाव थायोमोन। बियो बृहस्पतिबारनि बेलासियाव न'नि खाथियाव गेलेबाय थानाय समाव गोमादोंमोन। बिथांनि नखरनि सुबुंफोरा शुक्रबाराव गोमानायनि अजदखौ होदों आरो नागिरनायाव बिथांनि गोथै सहखौ मोननाय जादों। जाथायफोरा सन्देह गोनां नुयो। पुलिसआ आथोनारि गाग्लोबनायखौ नेवसियाखै, जायखौ पस्टमर्टेमनि उनाव रोखा खालामनाय जागोन। पक्स' एक्टजों लोगोसे सोमोन्दो गोनां दफाफोरनि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों। स्पेशेल हानजा दानाय जादों आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा जाथायथिलियाव दावबायहैदों। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं।
बाथि खौराङाव दङ गुवाहाटी ड्राग्स फालांगिरि भारा न'निफ्राय हेर'इन बोखांनो हादों, सानै हमजाबाय। गुवाहाटीआव मोनसे गिदिर ड्राग्स होबथानाय अपारेशनाव पुलिसआ भारा न'निफ्राय गोबां बिबांनि सन्देह गोनां हेर'इन बोखांनो हायो आरो सानै सुबुंखौ हमनो हायो। थि खौरांनि बिथायाव काहिलिपारानि सिङाव थानाय दकिं गावआव सिग्रोमनाय जादोंमोन। बे अपारेशननि गेजेरजों बिबानगिरिफोरा सन्देह गोनां हेर'इनजों बुंफबनाय गं 33 प्लास्टिकनि कन्टेनारजों लोगोसे गं 14 लांदां कन्टेनार, मोन 6 मबाइल फन आरो 68,574 रांनि नोगोद रां जब्द खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दायनिगिरि राजु आली आरो आनवार आलीआ भारा न'निफ्राय ड्राग्सनि फालांगि खालामनायाव लोब्बा दंमोन। पुलिसआ गासैबो मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनानै आयेननि राहा लाबाय। बे अपारेशनाव नोगोराव फेग्रा मुवा फालांगिखौ होबथानो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायखौ नुनो मोनो। द'थि खौराङाव दङ आसाम बिसायख'थि अमित शाहया समान नोगोरारि आयेननि खोथा होदों। आसाम बिधान सभा बिसायख'थि 2022 नि सिगां मिरु नखर मन्त्रि अमित शाहया हादोरसायाव समान नोगोरारि आयेन (UCC) खौ मावफुंनायनि खोथा होदों। मोनसे सुबुं थुबुरमाखौ नोजोर होनानै अमित शाह बिथाङा बुङो दि गासै नोगोरारिफोरनि थाखाय मोनसे समान आयेन लाबोनाया सरकारनि गाहाय गोनांथि दं। बिथाङा नोजोर होनानै बुङो दि UCCनि थांखिया हाबा, फाथैलाइ बिसिनाय आरो उनमोनथाइ बायदि आयदाफोराव समानथि थि खालामनाय। बे फोसावनाया आसामाव बिजेपिनि बिसायख'थि फोसावदिंनायनि बाहागो महरै फैदों, जेराव दोलोआ खुंथाय आरो आयेनारि फोसाबनायनि आयदाफोरखौ नोजोर होदों। स्निथि खौराङाव दङ बिटिआरनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द्र चन्द्र बसुमतारीया डाइरेक्टरेट बिमुं मोननो हाबाय। थांनाय 14 मार्चखालि NCR दिल्लीनि मेजिक एन्ड आर्ट इउनिभार्सिटिया फरिदाबादआव खुंफुंजालांनाय मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों बे बिमुंखौ गबिन्द्र चन्द्र बसुमतारीनो गथायनाय जायो होनना खौरां फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।